you, especially as we are fighting for the justice for Dr. Rahul Basmadari. Lord, we pray that let this rally, Lord, bring the fruit of its hard labor. Lord, we pray for all those that are taking the part in this rally, that you will protect each one of them, Lord, and that everybody will have a one end, that they are standing for the truth and they are standing for the justice, Lord. Let the Udalguri, let the Assam, let the whole India know that we are standing for the justice and we need, Lord, the result of it. Father, I commit each one of the participants in the hands of you, that you will be with them. In the name of Jesus we pray. Amen. डॉक्टर राहुलनि बिफा जायो आं राहुला माने जिनोखि जरहाट मेडिकेल कलेजाव फरायबाय थानायाव बेहा जोबसिगौमोन जानुवारि 15 तारिखहालागै नाथाय बे कभिड डिउटि खालामगासिनो दङमोन बेनि सायाव बियो कभिड डिउटि खालामनाय सत्तेव बियो बुथार जादों मानि थाखाय बुथार जादों बेखौ जों आं मिथिनांगौ आरो मिथिनांगौ बेयो तदन्त सोलिबाय थानांगौ जेब्लानोखि बिनि माबा दायित्वखौ मोना बे जिनोखि दसिखौ मोना बिनि दसिखौ जेब्ला गमानि मोना जोंनो तदन्तखौ खालामबाय थानांगौ तदन्त मोनागौमानि जोंनि रेलिया सलायबाय थागोन आरो जों नङाबा डायमन्डनि स्टुडेन्टफोर जेसेबां सहाय खालामदों बेनि थाखाय आं धन्यबाद होदों आरो आंनो न्याय बिसार नांगौ आंनि गथ'खौ जे एसेबां खस्थ' जनसेवा खालामबाय थानाय सत्तेव जुदि बुथारलांबायबा बे बुथारनाय मानसिखौबो आंनो निस्सय न्याय बिसार नङाबा फासि नांफिनथारगौ पुलिसा लेहेम खालामदों नामा बिनि बिजिरनायाव पुलिसा बेखौनो बुंदों जे बिनि जेनोखि पस्टमर्टम रिपर्ट मोनाखै आरो जोंनि जेनोखि डिउटि खालामनांगौमोन जों बेखौ खालामबाय होननानै बुंदों बेनि बादै बिसोरो जेबो आखायाव लायाखै आरो जों औ बे बिसोरो जुदि बेबादि गोबाव खालामबाय थालाङोबा जोंनि बे जेनोखि केस बेफोरो सुहाबलांबा उनाव जेबो बिसार मोननाय नङा जों बेनि थाखाय जोंनो तदन्तआ बे सोलिबाय थानांगौ आरो जोंहा जेसेबांनाखि जोंहा संगठन दङ संगठनफ्राबो जोंखौ सहजुगिता होनानै एसपि साहाबनियाव नङाबा जिखुनु डिसि साहाबनियाव नङाबा डिजिपि साहाबनियाव थांनानै जोंखौ सहाय खालामनांगौ आरो तदन्त सोलिबाय थानांगौ बेनो आंनि बुंनांगौ Justice, justice. We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. No justice, no rest. No rest, no rest.